हेलो गाइस जोंनि बर' हारिनि आदै मादै आदा बाजैनि फंबाय बिनानावमोन आरो लोगोसे आंनि बर' हारिनि आंगो लोगोफोर आंनि मुं प्रकाश नार्जारि नोंथांमोना नायदों बिएम सोदोब चेनेल स' गाइस थांनाय दाननिफ्राय गोबां दावराव नङा होमबा सोरबा हिन्जाव खारनाय सोरबा हौवा खारनाय नङा होमबा सोरबाबा गावनि हिन्जावखौ बुथारनाय सोरबाबा गावनि हौवाखौनो दानथारनाय नङा होमबा सोरबाबा गावनि बिफाखौनो बुथारनाय बाइकनि थाखाय सोरबाबा गावनि बियानि जानायखौनो फैसा थाखानि थाखाय बुथारनाय नङा होमबा स' जेलबो थांबाय माखासे सुबुंफ्रा नङा होमबा स' बिनि गेजेराव सोरबाबा हिन्जाव खारनाय सोरबाबा हौवा खारनाय बेबो नङा होमबा स' थिग बेबायदिनो 20 अक्ट'बर खालारखालि माने 20 अक्ट'बर खालारखालि मदन ब्रह्मनि हिन्जाव अनजालि ब्रह्मआ गावनि हौवाखौ गारनायजों लोगोसे गावनि असे गथ' माने जाय गथ'आ गाइखेरखौनो गाराखै गोमोगोन नोंथांमोना मिथिबाय ना जाय गथ'आ गाइखेरखौनो गाराखै पिक्साराव नाय बे गथ'आ गाराखै बेखौनो गारनानै खारदों मिथिबाय ना बे गथ'नि बैसोआ जागोन 1 year 3 months होनना बुंदों माने 15 दानल' जादों होनना बुंदों बिनि बिफा मदन ब्रह्मआ बुंनाय मथे मिथिबाय ना बे गथ'नि मुङा जाबाय दैदेन ब्रह्म बिनिफ्राय आरो देरसिन दंबावो बे देरसिन गथ'नि मुङा जाबाय लैथोमा ब्रह्म बे गासै 6 yearsनि गथ' मिथिबाय ना स' आं गासै खोथाखौ खोन्थानोसै बियो अनजालि ब्रह्मआ गावनि हौवाखौ काजलगाव बाजाराव थांनो होननानै थगायना थांदों आरो बै दिननिफ्रायनो बे हिन्जावखौ नागिरगासिनो दङ बिनि हौवाया बै दिनखालि थांखालि बे गावनि हिन्जाव अनजालि ब्रह्मखौ नेगासिनो दंमोन बाट फैयाखै मिथिबायना बे फैयाखै स' बिनि गासिबो न'खर हिन्जावनि न'खर अनजालि ब्रह्मनि न'खर गासिबो खबर लाजोब्बाय बिनि उनाव खबर लानायनि उनावहाय गथ'खौ बे माने जाय हिन्जाव बेखौ मोनाखै आरो बिनि गेजेराव पुलिसावबो मिसिं फाइल बानायबाय माने रिपर्ट होबाय आरो होमबाबो मोनाखै स' बिनि गेजेराव बिथांमोनहा नागिरनानै मोनैनि बिनि गेजेराव आंनो भिडिअ बानायनो हरबाय दिनै फुङाव माने दहाय फुङाव मिथिबायना स' आं खोथाखौ खोनासै फुल डिटेल्सै मदन ब्रह्म आरो अनजालि ब्रह्मआ बिनि मदन ब्रह्मनि बैसोआ जाबाय 27 आरो अनजालि ब्रह्मनि बैसोआ जाबाय गासै 22 बोसोर बैसोनि मिथिबायना स' बिसिनि न'आ जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय पुलिस स्टेशना जाबाय कारिगाव आरो बिनि गेजेराव गामिया जाबाय सनापुर आरो सामसिं किल्ला होनना बुंनाय जायो मिथिबायना स' 2 अक्ट'बर खालि खारदों अनजालि ब्रह्मआ स' गाइस बेनो रिक्वेस्ट कि नोंथांमोना सिगांनि बायदि जेरै मदद बेबायदिनो मदद खालामनांगोन कि नोंथांमोना सोरबाफोर नुदोंब्ला अन्नानै बे गथ' 1 year 3 monthsल' जानाय गथ'खौ गारना खारदों बे अनजालि ब्रह्मआ अन्नानै प्लिज आं रिक्वेस्ट खालामो आब' अनजालि ब्रह्मनिसिम मिथिबायना फैफिनथारदो नोङो नोंनि हौवाया मदन ब्रह्मआ नोंखौ नागिरगासिनो दङ ना सोरजोंबासो किडनेप खालामजाबाय बेखौबो मिन्थिया बियो ना सोरजोंबा गोसोथोनानै थांदों बाट बिनि मदन ब्रह्मनि बुंनाय मथे सिगाङावनो एसे सन्देह मोन्दोंमोन फन रायलायनाया बारा जादोंमोन बिनि थाखायनो बे फनखौबो सेख'ना लादोंमोन आरो बिनि सन्देहआव बियो बुंनाय मथे बिनि हिन्जावा मबाइल लाखुमानानै रायलायदों अब्ला बिराद साननो गोनां बाथ्रा स' बिनि गेजेराव हमथानो हायासै जुदि खारदोंबाथ' नङा होमबा आं बेखौ रिक्वेस्ट खालामो कि नोङो फैनानै मिटिं खालामफैनानै नोंनि हौवाजों थानो गोसो गैलाबा फाथैलाय बिसिनानै थां बिदि माने गारनानै गावनि हरखाबै गावनि गथ'खौनो गारनानै बे नोंनिसो गथ' मिथिबायना बे नोंनि गथ' नोंनि थैनिफ्राय जोनोम जानाय आरो बेबो अना खाना नोङो 1 year 3 monthsल' जादों जाय गथ'आ गाइखेरखौनो गाराखै जाय गथ'आ हाथाइखौनो रज'वाखैदां मिथिबायना जाय गथ'आ हाथाइखौनो रज'वाखैदां स' आं रिक्वेस्ट खालामो रायजो राजानिसिम जुदि नुयोब्ला बिनि सायाव एक्सन ला आरो बेखौ हमनानै बे मदन ब्रह्मनो खोन्थाहरबानो जाबाय मदन ब्रह्मनि पिक्सारखौबो आं होबाय आरो बिनि गेजेराव बे हिन्जावनि पिक्सारखौबो होबाय गथ'नि पिक्सारखौबो होबाय आरो बिनि गेजेराव आं बेखौ बुंनो लुबैयो कि नोंथांमोननिसिम बेनो रिक्वेस्ट कि जाय मानसिया बेखौ गोसोथोबायबायनानै लांदोंब्ला अन्नानै प्लिज बे गथ' एफा उन्दै गथ'खौ गारना थांदों मिथिबायना नोंखौ मोजां मोननानै नोंनि माबायाव स' नों जुदि नुदोंब्ला बे भिडिअखौ अन्नानै प्लिज मिथिबायना बे गथ'नि थाखाय आरो बिनि गेजेराव नोंसोर सानैजों मोजां मोनलायथारोबा बे गथ'नि थाखाय नोंसोर फैफिननानै बे नोंनि हौवाजों गारलायो ना मायो नोंसोर मिटिं खुंलायनानै बा अनलायफिननानै मोजाङै थाफिनबानो जाबाय नोंनि मदन ब्रह्मआ नोंखौ नेगासिनो दं आब' अनजालि ब्रह्म मिथिबायना नोंनि मदन ब्रह्मआ नोंखौ नेगासिनो दं बे भिडिअ बानायनो होलायनाय मिन्स नोंखौ गोबां अनो मिथिबायना नोंनि मदन ब्रह्म बा नोंनि हौवा मदन ब्रह्म बुंनाय मथे नोंसिनि गेजेराव नांलायनायानो गैया अब्ला मानो खारखो नोङो नङा होमबा स' रिक्वेस्ट खालामो फन नाम्बार होदों सोरबाफोर नुयोब्ला खोन्थाना होबानो जाबाय प्लिज आंनि रिक्वेस्ट बारा गोलाव बाथ्रा बुंला आरो मोनसे बाथ्रा बुंबावनोसै आं मोनसे गोदान चेनेल खुलिदों प्रकाश नार्जारि नामाव बेयाव आङो गुबुन रावजों बाहायनाय जागोन एसामिसानो जा हिन्दीयानो जा इंलिसानो जा जों बर' रावै बुंनांगौ बाथ्रा भिडिअ बानायनांगौबा बे चेनेलावनो बानायबाय थागोन आरो एसामिस लेंगुवेज बानायनांगौब्ला जोङो बे चेनेलाव बानायगोन बा हिन्दी इंलिस लेंगुवेजाव बानायगोन आं बेयाव ब्लगिंबो खालामगोन बा टेक्निकेलनि सायावबो भिडिअ बानायगोन स' नोंथांमोना जुदि साबस्क्राइब खालामाखैबा थांनानै साबस्क्राइब खालामनो हासै थेंक इउ स' माच खुलुमबाय रायजो राजाफोर